गसाइगावआव खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय जाथाय गावनि बिसिखौनो खास्रि बिस्रि बुथारदों लक्ष्मण हेम्ब्रम मुंनि सासे सुबुङा गसाइगावनि पद्मपुख्रि गामियाव बे इनाय जाथाया नुजाथिदों। जौ लोंनानै गावनि बिसिखौनो बुथारदों लक्ष्मण हेम्ब्रमआ। फिसायनि आखायाव जिउ गोमानाय आइजोनि मुङा सुमि सरेन। थैनाय आइजोआ गासै 3 फिसाफोर दंमोन। सुलुंनि बादिब्ला जौ फेनानै बिसिजों नांज्लायनायावनो फिसाय लक्ष्मण हेम्ब्रमआ गावनि बिसिखौ गाज्रि बुनानै गोब्राब जोखोम खालामो। उनाव गामिनि सुबुंफ्रा जोखोम जानाय सुमि सरेनखौ गसाइगाव आर.एन.बी. देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो आइजोआ जिउ गोमायो। बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरि लक्ष्मण हेम्ब्रमखौ दायो गसाइगाव पुलिसआ हमनानै जेरा होगासिनो होननानै मिन्थिनो मोन्दों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।